Omarai nih nolap bay. Ini si rilis. Laki-laki. गिबियावनो बयनिसिमबो मागो फोरबोनि गोजोन हामग्लायनाय बावहरनाय थाबाय आसा खालामो गासिबो रंजादों खिन्थु आंहा देग्लाय मागो फोरबोआ बहुद आरोना बहुद दुखुआनो बुंनांसिगोन आफाखौ मैया हराव लाबोनाय जाबाय आरोना हस्पिटालनिफ्राय माने आफानि थाखाय मोनसे सेलाइन लाइन थांगासिनो माने बेखौ मंगलदैयावसो मोननो हानाय आरोना जाय बहुत गोजान दिननिफ्राय 35 40 किल'मिटार जानो हानाय थ' प्लिज नोंथांमोना खेबसेबाव आफानि थाखाय आर'ज गाबबानो जाबाय ओमफ्राय जाय मिथियाखै आं बुंनो सानदों माने जों आफाया माने केन्सार बेरामाव गोलैनानै दङ बहुद माने बारा जाबायखौनो बुंनांसिगोन दा आफाया माने हमाबानो उथिनो हाला बायदि जोङो बामना आफाखौसो माने बामना लांबासो माने आफाया थांनो हायो आरोना थ' मा बुंनोसै लोगोफोर देग्लायनि मागोआ बहुद दुखु आरोना जोंहानि न'खरनि थाखाय थ' माथो खालामबानो खाफालानो बिनो मोजां थ' दायो जों थांनोसै ओमफ्राय माने सेलेना ओरैबायदि दाम लोगोफोर मोनसे सेलेननि दामानो जाहैबाय 7,000 आरोना 7,000 खायफायाव 7,000 प्लास लायो दे थ' माथो बुंबावनो फैसायानो गैला होननाय बायदि आरोना थ' दायो धार धुर लानाबो जि हायो एसे सोलिगासिनो खिन्थु नोंथांमोननिसिम मोनसे आङो दानो बुंखानोसै आङो फिउचाराव आरो उनाव आंहा थाइसे फैसा गैलाबा न'खराव थाइसेबो फैसा गैलाबा नोंथांमोननि सेराव आङो डनेसन हैनाय जागोन नोंथांमोन आं आसा खालामो नोंथांमोना आंनो होगोन नै दिनै आफानिफ्राय बेसेबां दै ओंखारदो उदैनिफ्राय नैयाव थांबाय 1 लिटार नै दैया ओमफ्राय नैयाव नायनो फुर्ति नै बेसेबांबा बथल मोनसेया जाबाय आधा लिटार बियो गासै 5 लिटार दासो हां लानो हादों मानसिया नङाबा उदैयानो टन सोर अगलेफोर दायो आं माने हस्पिटालनिफ्राय न' सफैबाय आरोना थ' आं दायो नोंथांमोननो मोनसे बुस्थु देखायनाय मोनसे भिडिअ क्लिप देखायनाय दे माने आं हस्पिटालाव बेखौ क्लिप खालामदोंमोन आरोना थ' मोनसे थ' इसे नायना लाबानो जाबाय माने হয় এইটো গলৰ কিবাটো কি মাফলাত কি কয় জানা এইটো এইটো মাফলাত কি কয় নাজানা এইটো আৰণাই হয় নাজানা এইটো বড়োৰ আৰণাই এইটো বড়োৰ নিচানি এইটো নাজানা ल' একো নহয় ल' माने आं स्टाडि खालामदों माने प्रायानो मिथिया आरोना गुवाहाटियाव ओरैबायदि मानसि आर'नाइ लायोना बांगालानो जा सब माने मुस्लिम सब गासैबो आरोना गासैबो आर'नाइ लाजोबो गोदोनायाव माने मोजां नङा माने बर'नि आर'नाइया एट्रेक्टिभ नङा गरमबो जायो थान्दायाव माने बहुत मोजां थ' बेनिखाय लायो आरोना माथो बुंबावनो दायो आफानो माने खाम गोरलै दौनो नागिरदों खाम गोरलै माने माबा खाम आरो बियो दुरबल जाबाय मानसिया मोजां खाम गोरलै बुंलांदोंलै बे जाबाय खामार गोसोम माइ जानो हायो आरो खामार गुरै माने दिन जाबाय नेक्स्ट मर्निं थ' माने मागोनि नामाव जेबो बेदर जानाय जायाखैमोन ना न'आव बेमारि दङ थ' दिनै जोंनिया आमाया माने एसे बेदर लांनो होफैदो आरोना थ' बेखौनो दिनै आं नोंथांमोननो फार्स्ट टाइम नैबे चेनेलाव आं दिनै कुकिं भिडिअ बनायसै आरोना थ' दिनै नोंथांमोनखौ आं संनाय देखायसै आरोना थ' नैबे अमा बेदर जागोन एखे जागोन ना एखे जागोन थ' बेखौ आंनि स्टाइलाव संसै दे थ' नायबानो जाबाय थ' मारै सङो आं थ' र' फार्स्ट टाइम दै संनाय भिडिअआवथ' निजा देगासिनो नियाव दोङो पियास ini jalan ini norle zapan bibo terus ada amai ini bifong deh terus dia bas pias kisah buza lah bayi mana besang nih pias ini besang nih tes deh tuh pias thai badeng yo terus ini udah jas ilaisi ini udah dunia powder ini udah only haluran ada rusun apa ngupur tuh songset deh tuh ini bisa bayi apa mana sunflower nih tawar nabi mana hardin tak yang tuh ini kayak isi use ham nih deh लोगोफोर मोजां नायना लाबानो जाबाय आंनि संनाया बोरै थ' नियाव जास्ट गरनैसो इलाइसि आरो माबा दोङो मा होनो बे गरम मस्ला थ' जास्ट बेखौ नियाव होना लाबाय थाव ओमफ्राय नियाव दोङो माबा फालु गोरान आरो आदा आरो मोनसे जाबाय रुसुन ओमफ्राय नैबे जाबाय लोगोफोर धुनिया पाउडार माने निखौ जाथारनाया मोजां आरोना देहानि थाखाय बहुत मोजां बे धुनिया पाउडारा थ' बेखौ एसे बारा होनसै आं नैबे स्वाद अनुसार मोनसे होबाय जाहाथे बरिया जायो ग्रेभिया मोनसे माबा बि सामब्राम गुफुर बि 1 केजि अमा बेदर
थ' नोंथांमोना मा मा जाखो देग्लाय बेयाव मागोआव थ' कमेन्टआव एसे बुंग्रो जाबाय दे थ' आंबो बहुत माने जानो गोसो मोनदों खिन्थु न'खराव मा बुंनो बेखायनो बिदि जाना होबाय माथो खालामनो मिथिना उपाय गैया देग्लाय एसे निरामिस जासिगोन थ' दिनैसो जादों दै मागोनि मुङाव दिनैसो आरोना बेबो आमाय लामनायखायसो जादों थ' नोंथांमोना मा मा स्टाइलनि सङो एसे बुंहरबानो जाबाय खायफाया माने फार्स्टआवनो बेदर होग्रोयो बिनि उनावसो पियास होयो खायफा आरो बेबायदि सङा खायफा नैबेबायदि सङो खायफा आरो उनाव मस्लाखौ उनाव होयो खायफा बेलेग बेलेग आरोना खायफानि संनायफोरा थ' नोंथांमोना माबायदि सङो एसे बुंहरबानो जाबाय आंनिया बिदि आरोना फार्स्टनो पियास फालु रुसुन मस्ला मस्लि होजोब्बाय बिनिफ्राय नैखौ मोननै होदों आङो नै माबाखौ रुसुनखौ बिनिफ्राय बरिया बेदर होना आलु होबाय दायो नै दसे एवनानै दै होनसै दायो थ' आफ्टार 1 hour आवर मिट इज रेडि पर्क इज रेडि थ' नायदो नै ग्रेभिफोरा बै जादों हे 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 लुगैदोबा थ' लोगोफोर बेखिनियासो दिनैनि भिडिअआ थ' नेक्स्ट भिडिअ माबा मोनसे आं नाजानोसै बानायनो माने आं बानायनो सानबाय थायो खिन्थु जि प्रब्लेम बिनि थाखाय जेबो माने बानायनो हायाखै आरो ना जों सर्ट मुभि बानायनो आखायाव लाबायमोन स्क्रिप्ट जाबायमोन मा जाबायमोन खिन्थु बेबायदि जाना होबाय थ' माने बिदि आरोना जेबो खामानियानो जायाखै थ' लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसै थ' दिनैनि थाखाय बेखिनियानोसै